माबोरै बेराम जादों बेखौ मोनदाङोब्ला सासे गथ'आ माबोरै गाज्रि लामाजों थांदों बेखौ मानो मोनदांनो हाया? मोनदांनांगौ। जों सानफ्रामबो गथ'जों लोगो जानांगौ। जों सानफ्रामबो गथ'जों थाफानांगौ। बिथांनि साननाय हनायफोरखौ मोनदांनांगौ, रायज्लायनांगौ, गोसो हगारनानै रायज्लायनांगौ। उन्दैनिफ्रायनो फोरोंनांगौ हाबानि खोथा दिहुनलांबाय थानांगौ। टपिक्सजों फरायनायनि खोथा, मानसि जानायनि खोथा, हाबा जानायनि खोथा, देरनानै नोंसोर मा जागोन, नै आमुगा हाबा जानानै बिमा बिफाखौ गारदों, बेखौबो फोरमायनांगोन जे हाबा जाखांनायनि उनाव बिमा बिफाखौ मानो गारो। बेयो मोनफा मोनफा जोंनि आयदा जानानै थानांगौ। दा बेयाव प्राइभेट स्कुल गैया, सरकारि स्कुल दङ। जोबोर मोजांनि खोथा। दिनै गाबोन सरकारि स्कुलाव गाननाय जोमनाय मोनो, जानाय मोनो, बिजाब मोनो। जों बहिखौल'सो बायनानै होनांगोन, पेन्सिलखौल'सो बायनानै होनांगोन। आगोल नाथाय जों फरायनाय टाइमाव बहिबो बाय, पेन्सिलबो बाय, ड्रेसबो बाय, जायखिजाया। दानियाथ' इउनिफर्म मोनखायोआनोसै। अब्ला जों बै 12 थाखोसिम जेनेबा 12 बोसोर जायो क्लास 10 हालागै 12 बोसोर। बे 12 बोसोराव सानसेयाव दहाय मनजित फंबाया बुंनाय बायदि जौसे दोननो हायाब्लाबो थाइसे दोनोब्ला जोङो मा 30 सानाव 30 रां। जोंथ' थाइसेखौ जमायखाया। सिप जानानैनो जों 20 थाखा हगार हरो। हाबसे सेरेब लोंनानैनो जोङो बेसेबां 40 थाखा हगार हरो, 40 रां हगार हरो। जे जों 40 रांनि सेरेब लोङालासिनो, 40 रांनि जौ लोङालासिनो जों 20 रां लोंनानै 20 रांखौ खामायोब्लाबो जों 12 बोसोराव बेसेबां रां खामायनो हागोन? जोंनिया मा खालामो, बिमा बिफाया उन्दै समावनो गासैखौबो होयो। गाननाय जोमनाय, देलायनाय, बेसेबां समहालागि थाखोबायालागि जोबोर मोजाङै नायफिनगोन आरो गथ'फोर जोबोर मोजाङै नायफिन। जेब्ला थाखोथ' मोनबाय, गथ'आ नोंसोरनिफ्राय एसे गियानसिन बाथ्रा बुंनो रोंबाय, जोंनिफ्राय एसे मोजांसिन बाथ्रा बुंनो रोंबाय, अब्ला जोंनि बिमा बिफाया मा सानो, आंनि गथ'खौथ' गोबां रोंबाय, हगारनानै होहांबाय। मनजित फंबाया बुंनाय बायदि लासै लासै हगारनानै होनांबाय। आरो बे हगारनाया जोंनि थाखाय जेंना जानानै फैयो। ओंखायनो उन्दैयाव नङा, उन्दैयाव जों देहाखौ जोथोन लानाय, माबोरै फरायसालियाव थांनांगौ बेफोरखौ जोथोन लानाय। नाथाय देरनायनि उनाव बिनि साननाय हनाय, बिनि बुंनाय, बिनि रायज्लायनाय मोनफ्रोमबो आर्टखौ जों स्टाडि खालामलांबाय थानांगौ। जेरै जों उन्दै समाव बिथांनि गाबनायखौ हमदां हायोब्ला, उन्दै समाव जों बिथांनि उखैनायखौ हमदां हायोब्ला, देरनानै जों बिथांनि साननाय हनायखौ मानो हमदां हाया? हमदां हानांगोन, हमदां हानांगोन। आरो हमदां हागोनबो जेब्ला नोंथांमोना जोङो बिमा माहारिया साबसिन एसे गोथौयै सानोब्लानो। मोनफ्रोमबो मिटिंफोराव दानिया गोराफोरा थानो मोना, जेराव मिटिं थाङो बेयावनो बांसिन आइजो माहारिखौ। बे मोनसे मोजां, मानोना जोंहा आइजोफोरा सोलोंनो गोबां दं, जों मावनांगौ। जोंनियाव दा जेराव गभर्नमेन्ट फरायसालि प्राइभेट फरायसालिफोर दं, बेयाव गथ'फोरखौ दोननो थांनानै जमा जमा थायो, उन्दै उन्दैयावनो हाबा जायो। आरो मा खालामो, गथ'आ जोनोम जाखांनायनि उनाव गथ'खौ फरायसालियाव दोननाय नामैनो मा खालामो, जोंहा खरसबाव गभर्नमेन्ट स्कुलाव होआ नालाय, आरो जोंहा खरसबाव बेयाव दोनलांनो गोनांब्ला जों देलायनो नांबाय, दखना नांबाय, फालि नांबाय, जानो थाखायबो जोंनो मा फैसा नांबाय। गावथ' बायनानै जानो रोंलानो, उन्दै उन्दैयाव हाबा जाबाय नालाय, गावहानो अननाया जोबा नालाय, मा खालामो, बेवहाय जों दखानाव थांनानै मा जागोन, जों रुटि जागोन, घुगनि जागोन, परथा जागोन, जासे जानानै गथ'खौबो जाहोबाय। अब्ला गथ'आ मा जागोन, बे गाज्रि थावफोरा उदैयाव हाबलांबाय नालाय मा जागोन, जोंहा बेराम जागोन, उदै सानाय जागोन। आरो नेक्स्ट दिना डक्टरनियाव लानानै थांगोन, बेयावबो थाखा खरस। अब्ला जों बै बिथिंखौ नायालासिनो जों बेखिनि थाखाखौ माने जमायना दोननानै 5 थाखोसिमब्लाबो जों जुदि प्राइमारि फरायसालियाव होयोब्ला जों मा जागोन, खामायनो हागोन, जों देरहासार जागोन। ओंखायनो आं बेखौ नैबे
समाव आं बुंनो लुबैदों जे जों उन्दै उन्दै बैसोआव हाबा जानायफोरखौ हायोब्ला जों जोंनि गथ'खौ सामोल खालामनांगौ खमायब्लाबो 20 बोसोर गथ'खौ गावनि कब्जायावनो लाखिनांगौ हाई सेकेन्डारि जाजासिम टिचार जाजासिम जों गावनि गथ'खौ गावजोंनो लाखिनांगौ आरो मोनफ्रोमबो बिथिंनिफ्राय जों बाथ्राफोरखौ केयार खालामबाय थानांगौ आरो फरायसाफोराबो मा जानांगौ बिमा बिफानो मोनफ्रोमबो बाथ्राखौ बुंनो नाजानांगौ आं दिनै निकासियाव थांगोन नायै खोन्थालांबाय न' दाउट निकासियावनो थांगोन नाथाय नोंथांनि थांनाया फेल जाबाय निकासियाव जायासै आं दिनै हरखाब बरमायाव थांनांगौ जाबाय बे बाथ्राखौ जे बिमा बिफाया मिथिबाय आइ आं निकासियाव थांनो हायासै आं बरमायाव थांनो गोनां जाबाय मानोना माबा मोनसे जाथाय जायोब्ला जों मोनसे बुंनो हागोन जे आंनि फिसाया निकासियाव थांगोन बरमायावसो थांदोंमोन बेयाव माबा मोनसे जाथाय जादोंब्ला निस्सय आंनि फिसायाबो दं नामा जोंनि फिसाफोरा बिमा बिफाजों बारा बाथ्रा शेयार खालामनांगौ बिमा बिफाया जोंनि बेस्ट लोगो बिमा बिफाया जोंनि साबसिन लोगो मानोना बिमा बिफानिख्रुइ गोथारसिन अननाय नों बुहुमनि जेरावबो नागिरनानै मोना ओंखायनो जों बिमा बिफाया जोंनि गसाइ जेसेबां खस्थ' खालामनानै नोंथांमोनखौ नैबे दिनै फरायजानाय फरायसाफोरखौ बारग'लांनाय फरायसाफोरखौ जाखिनि खस्थ' खालामनानै नोंथांमोनखौ फरायहोदों बेनि चेलेन्ज लानांगौ आइमोना जिखिनि फरायहोबाय आं बेनिख्रुइ आंनि फिसाफोरखौ बांसिन मोजाङै फरायहोगोन आइमोना रोङिखिनिखौ जों रोंबाय नाथाय बेखिनि रोंनायजोंल' आं थायालासिनो आं मोनसे गोजौ जांख्लासिम थांगोन आरो आं सासे नैबे हालामनि सुबुं जानानै नुजाथिफैगोन आरो आङो बे हालामल' नङा आं बे बुहुमनि बे एरियानि बे रायजोनि आं साफा आंनि मुंजों आइ आफानि मुंजों नङा आंनि मुंजों देरहासार जागोन नैबेबायदि प्रग्रामफोरखौ लाबाय थायोब्ला जाय गामियाव बेबायदि प्रग्रामफोरखौ एवारनेस प्रग्रामफोरखौ लाबाय थागोन मान बावनाय बा न'खर जथुमनानै जाखिनि खामानि मावबाय थागोन जेसेबांनो बेबायदि बिबुंथिखौ खोनासंगोन एसेबांनो जोंनि साननायफोरा डेभेलप जालांबाय थागोन लासै दिनै आंनि गासैबो बाथ्राखौ लानो हायाब्लाबो मोनसेथ' लागोन सोरबा बेयाव गोबां सुबुंनि गेजेराव बयबो मोनफा बाथ्राखौल' गोसोआव लानांगोन गासैबो 100ता बाथ्रा बुंनायखौ 100ता सोदोबखौबो नोंथांमोना गोसोआव लाखिनो हानाय नङा बेनि मादाव मोनसेल' नोंथांमोना गोसोआव थागोन सोरबा आं माबोरै मानसि जानाय बेखौ गोसोआव थागोन जों माबोरै मानसि जानांगौ बेखौ गोसोआव थागोन सोरबा जों गथ'खौ माबोरै बानायनांगौ बेखौ गोसोआव थागोन आरो नैबे मोनसे फंबाया जाखिनि बुंलांबाय गासैखौबो गोसोआव लाखिनो हायाब्लाबो मोनसे लाखिनो हानाया जोंनि थाखाय मा जागोन मोनसे इयुन जोलैनि थाखाय जों दावगानायनि थाखाय मोनसे ब्रेनाव हाबनानै थालांगोन आरो बे मोनसेयानो जोंखौ देरहासारनाय लामायाव हेफाजाब होगोन